आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता झारगाव गामियाव दंफैयो। बिथाङानो जाहैबाय सिगां 2009 मायथाइनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगाव माखासे प्रडिउसार बा डिरेक्टर महरै खामानि मावबाय थादोंमोन। दा बिथाङा 2014 मायथाइयाव दोनथ'दोंमोन आरो देग्लाय फैबाय थानाय 2022 मायथाइनिफ्राय बिथाङा गोगोमैनो आबुङैनो खामानि मावफिनसिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिथाङा मानो थाखाय 2014 मायथाइयाव दोनथ'दोंमोन, मा जाहोन आरो फैबाय थानाय 2022 मायथाइनिफ्राय मानि थाखाय खामानि मावफिनसिगोन, बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लानि। नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि मिडियायाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाबाय। दासिम आंनि मेहेर फिल्म प्रडाक्शननिफ्राय आङो 5 एलबाम बानायबाय। बे 5 एलबामाव आंनो डाइरेक्शन, प्रडिउसार, केमेरामेन, एडिटर गासिबो आं मावजोबोमोन। दा जों नैबे आं दोनथ'नायनि जाहोना जाहैबाय, जोंहा सिगाङावहाय प्लेटफर्म गैयामोन। जोङो माबा मोनसे आवगायलांनो थाखाय जोङो गोसो होसारनानै खामानि मावलांनो थाखाय जोंहा मोनसे प्लेटफर्म नांगौ। गिबियावनो आं दिनै नैबे गोदान सरखार जोंनि दा बिटिआर बिसिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय। रागाम बिसोरो दा जोंनि थाखाय मोनसे रागाम प्रग्राम बानायनानै होबाय। जोङो दा बे प्लेटफर्मनि गेजेरजों जोङो गोसो गोरबोयै जोंनि हारिमु आफादनिफ्राय आवगायलांबाय थानो मोनसे जों लामा मोनबाय, खाबुखौ जोंनो होदों। आं बे खाबुखौ दा जोंनि सरखारनिफ्राय मोननानै आं दा बेयाव खामानि मावफिननो ओंखारबोबाय। नोंथाङा मालानिफ्राय मावफिननो होननानै सानदों? आङो 2023 जानुवारिनिफ्राय आङो 20 जानुवारि 2022 मायथाइनिफ्राय आं मावफिननो सानदों, जानुवारिनिफ्राय। नोंथाङा जे जा 4-5 एलबाम दिहुनबाय, नोंथाङा दिन्थिनो हागोन नामा? हागोन, निस्सय। बे एलबामानो जाहैबाय आं दावबायारि। नैथियाव दङ आं नोंखौ। थामथियाव दङ आंनि बे जोनोमाव। ब्रैथियाव दङ आंजों बैसागुआव। बाथियाव दङ सिजौआरि। सिजौआरिया जोंनि बड'नि फार्स्ट बाथौ एलबाम। रुंसारि आदा बुगदावलानाव आङो पारमिसन लानानै बे एलबामखौ बानायनाय जादोंमोन। बेफोर माखासे एलबाम दिहुनबाय नोंथाङा, बेफोराव सोरनिबाफोर मददफोर दङ नामा? आंहाथ' बे एलबामाव रावनिबो बे रोखोमनि मदद गैया, गासिखौबो आंनो मावजोबो। आरो आंनि बे 5 एलबामखौ आंनिनो आमाइ जोहोलाव बालिराम बर' आरो फंकेश्वर बर'नि मुङाव आं गासिखौबो बावजोबनाय नेमखान्थियावनो गासिबो दंखाजोबो। बिसोरनि मुङाव बावहरनाय जादोंमोन। जोंनाथ' बै समाव बे रोखोमनि बिदि मार्केट गैयामोन। आङो एलबामखौ रिलिज खालामखांनानै बर' साहित्य सभा कनफारेन्स, आबसु सेन्ट्रेल कनफारेन्स, आं बिदियाव एगजिबिसन हलाव लांनानै आं फानहैयोमोन। होमबाबो जाखिनि जों प्रडिउस खालामनानै जाखिनि खरसा थाङो, जोंहा फैफिनामोन। होमबाबो जोङो किसुमान माबाखौ हारिमु आफादखौ जौगाहोनो थाखाय जों मावलांबाय थादोंमोन। गेजेराव बहुद जोंहा टेकनिकेल प्रब्लेमबो जादों आरो बे रोखोमनि फाइनान्सआवबो जों फैफिना, बेनि थाखाय आङो दोनथ'नाय जादोंमोन गेजेराव। दायो आङो ओंखारफिनसिगोन। नोंथाङा दासान्दि बिसायाव जयेन जाबाय नामा? बिसायाव आङो रिसेन्टलि जयेन जाबाय, थांनाय 3 अक्ट'बराव रौता BICCआव। मिथिनाया आङो लेट जादों, होमबाबो आं दायो जयेन जानानै थाबाय। आङो फैगोन जानुवारिनिफ्राय आङो मोनसे सावथुन बानायगोन। आङो साननानै दङ, बे मोनसे मोजां गिदिर प्रजेक्टआनो जागोन बियो। दा रिसेन्टलि आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो होनानै दोननो हायो। नांगौ जायोबा आङो बेफोराव आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। 6900974008। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। बिथाङा सिगां 2009 मायथाइनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगाव गोबां खामानि मावबोबाय आरो 2014 मायथाइयाव बिथाङा दोनथ'नानै देग्लाय बे 2021 मायथाइनि जोबथाथिं बा 2022निफ्राय बिथाङा आबुङै खामानि मावसिगोन होननानै जोंनि बड'लेण्ड बुब्लि निउसाव फोरमायनाय थाबाय। दा बिथांखौ आङो साबायखर बावनानै दिनैनि बे जा मोगा-मोगि सोंनाय हाबाफारि, बेखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।